이런도 지니 하니 부사러 무슨 저라 গরিব 덩 গরিব রং তং 25 বছর বামফ্রন্ট সরকার বলংখা বর্তমানে নতুন সরকার কক जोंनो observe खालामनायनि बागै रहमानि बागै दिनै सिनि आसुक फांनो आं आंनि खुलुमनायफोर दिनै आसुक फांनि अनुमति लागै आं नरबाय थाइसा थाइनै शेयार खालायलायनाय आंनि ककथायनो साना मोनसे दाखुथाय बुखुग्र जों दाबो बो जागा दं जों बाहाय खेखे सिनि दफाना जों थांनाय जों अबनो मावान सुग्लायनाय जों दाबो बो जागा दं ना वान सुगैनायदि जों दाबो लास्ट स्टेज दं लास्ट स्टेज जेमन कैंसर रोगंखाय लास्ट स्टेज दं माने परे अ लास्ट स्टेज जुदि सनामे हलबो थै थाङो दाबो सिनि बरफ दफाबो माहाय जागा दं जों दाबो लास्ट स्टेज दं अ जुदि इ लास्ट स्टेज जों जुदि सनामे लारंमै हला सिनि बरफ दफा कमाय मा थानाय सिनि बरफ दफा हनिसे दंला आमनि भाई जों दाबो टिआर मांनाय जों दाबो टिआर मै जों सिनि बरफ दफाना जों मामा थांनाय जों दाबो थानसा नाङो दाखुते बुहुराव साना मुसुङो गोबांमा पार्टीले जों खलायफैहा 70 बोसोर 72 बोसोर मै थांका दिनियो गोबांमा बरफ बोद फैका दाबो बोद मानि परे सिनि बरफ दफा 20% दं नरगवान सुइनायदि मात्र 30% जे दं अ 30% दाबो जदि थानसा हियाहला दा सामनेयाव 2026 सालाव डिलिमिटेशन जखन होनाय तखन जों 20% सुइनाय 10% सुइनाय और 10% तंफुनी निनी करक निकुनो दाम तंगला निनी मानथायनो कोनो दिन मांगला जों दाबो 30% तंगो सिनि करक निकुनो दाम करेंगाय जों जदि 10% सय केसिनि करक निकुनो दाम तंनाय दे नरबो हियालिनायदि वान सुइनायदि दिनि साना मुसुङो जों जेबाबे जिनि संग्राम चालाय थांदो जेबाबे जिनि याफ्रिनो सेदो जिनि जेबाबे ताउने चबानो जों चालायदो बुबाग्रा नेमै नरा वान सुइनायदि बुबाग्रा कि बिनि तामो अभाब दं बुबाग्रानि कुनु अभाब करै नरगवान सुइनायदि दिनियो बिनि रांनि अभाब करै पैसानि अभाब करै तारपरबो बत दिनियो सिनि दफानि बागै मा फायो बिनि बागै जिनि दफा जाते बसावो दफा करैखाय रां पैसा तोय तामुंनाय साबाना राजा हिनाय आबनि बागै नरगनि बागै बजति वान सुगै नरगनि थानि चबागा अंखरखाय जिनि बरफ दफाबो अचबागा सामिल मांनाय अ दफाना थानसा मांनाय ताखुते बुगल नरग बताबो सिसाना रोंखा बुजिना रोंखा ताबक सिनिबो ताखु बुगुरा शिक्षित अंखाबले ताबो बसिन जति वान सुगना रोंयाखाय जिनि जाति दफा कमाय थांनाय बले आबनि बागै नरगनि थानि रिक्वेस्ट कासा तंनाय दिनि गोबांमा पार्टी खलाय दङ दिनि बीजेपी फंदी आईपीएफटी फंदी सीपीएम फंदी खलाय दङ बले जों रय फायकाबले बट ताबुक लेप्तिनि बोट महाराजानि बागै मांनाय ताबुक सिनि दफा सारा जै सिनि कुनो अस्तित्व करिखा निनि दफा से करिंकाय नों बरतुये राजनीति खलायनाय बुबनतुये नों पॉलिटिक्स थिंनाय ताखुते बुखुरा नरगवान सुइनायदि दिनिनि सिनि जोंबो समाय मा तांनाय दफानि बागै जों थानसा मांनाय ताखुते बुखुराव दिनिनि सिनि जों समाय ताङै जों जिनि सबाना मा अंखरनाय खोनाबनि सालो जेता बुबाग्रा फायनाय 25 तारिखआव अ बुबाग्रानि लगे जों मा थांनाय इरिनि हयतेबा आं खाख्लायो नर जतबो थांनाय दिनियो जों बुबाग्रानि चबागा जों लगे रवै जिनि बुबाग्रा नंथानि रां सानिया पैसा सानिया ताखुते बुखुराव मुंसापानो सानिया नरं थानि सुदु सानो तामो थानसा अ थानसा उंदि थानसा माने परे बुबाग्रा साबो नरंनो जे नरक थानसा उइ फुनुकदि नरंनो जों ग्रेटा त्रिपुरा ल्यान्ड होनाय ताखुते बुखुराव अ ग्रेटा त्रिपुरा ल्यान्ड ताकतिनो माननाय जों ताबक जदि थानसा उइ फुनुकाय आबनि बागै नरंनो सानि मुसुमो आनि ताखुते बुखुराव खाजानि नरक ताबकनो जरा सफायका जिनि जाति दफानामा थांनानि जों ताबकबो जदि सिसायाखाय जों सामनेयाव जिनि जाति दफानि अस्तित्व दंला जों जे ताबक जे बासामानि जिनि कुनो नग्रनानि बागै बा जोंनो लामा रनानि बागै खिथाय नग्रनानि बागै या ताखुते बुखुग्र जों ताबक जिनि चबा जलिमानि सुदु सिरि ग्रेटा त्रिपुरा ल्यान्ड जिनि अस्तित्व रक्षानि बागैसो जों मांखरो दिनियो जों आसुगै दंमालिया जिनि जाति दफा कमाय थांदो आमनि बागै जिनि दफाबो वान सुगैनायदि ताबक जों पॉलिटिक्स खायावै जों ताबक जिनि जाति दफानो से मायनायनाय ताखुते बुखुग्र आमनि बागै नरंनि थानि अनुरोध महाराजानि थानि अनुरोध नरकबो थानसां सिदि थानसानि सारासिनि कोनो उपाय करै आबनि बागै नरंनो साना मुसुङो जे विभिन्न पार्टी खलायनाय दिनियो नरक बाय बुलाय तगलाय उंना मुसुंनाय नरकनो गोबांमा करक सानाय करक हामिया सानाय किन्तु ता बुलायदि बरकबो आनि दफानि बरकबो आनि जातिनि बरकबो आनि ताखु बुखुकसे
politics le kebang masal khaimano politics le kebang masal khaimabole dinini salo joti जों joti wansukna ringyangkai jini jati dofa kemai thangmani pore nung montri majanai de na minister majanai kuno phone mangala buini dofai ro chok chok asui tongnai dini ang sana musungo ang jokhon bilonia field line thangka o jaga tamunukha ani takhubai malain thangmani se borok sau ta phaisidi ang siu norongno जों budrunai কিন্তু নরক তাবো ফাইমানি ও বুইনি দফাসে চমই দङो সারিগো जों তङै মাংগলা আমতে सोंसियो अ जागा जति अमते उखाय तिनि निनि अ गामियाव तामनि उंयावनाय उंमै थांनाय आबनि बागै ताबुंनो जरा सिनि मथां तामो हनाय सिनि अस्तित्व रक्षानि जरा ताबुक जति सिसायाखाय खोनामनि सालानो कमाय थांदि हनै पुरा याकरि मारनाय बले सिनि हा दंला सिनि ताखुक बुकुक जखन निउ जेनारेशन फाइनाय सिनि ताखुक बुकुनो इ हानो निनि आनि हिनि होनमानाय दे आफुले जेनारेल सोंसिनाय आबनि बागै साना मुसुंगो ताखुकते बुकुक नरक थानसां सिदि ताबुले जरा सुपायका এই তামহনাय फाइनाय 6 तारिख नरक आनारस बुदोय कप्लाय खलायमानि परे नायदि इसिनि एडिसि हा बाराय खलायसिं इ सामं तांमानाय ताखुकते बुकुक साना मुसुंगो तिनियो তিনি নরক ফাইসিদি চিনি মহারাজানি লগে মহারাজা ছাড়া চিনি কোনো উপায় করিখা তিনিও আং সানা মুসুগো মহারাজা যে ওয়ানসগই চিনি আনারস চিহ্ন রমানি ও আনারস চিহ্ননি অনেক মূল্যবান দङ তিনিও गोबांमा পলিটিক্স পার্টি আনাবো সাকা উসকাঙ্গ সিপিএম নি বড়বো সাও তেনপুরে বিজেপি নি বড়বো সাও আনারস বথাইলে মন হাবলে রাইজাই খমানফু आंका आनारस बथायनाला नों जामानो ओ साकानि बुकुंले नों जामागला ओ साकानि बुकुं चिनि महाराजा से चिनि बरफ दफना कमारा मागला नों कोनो दिन चिनि महाराजा दङ ओ महाराजा जोंनो मथांनाय ओ बुकुंनोबो नों कायरुदि अबा हायनाहाय फल थायनाय अबनि बागै नरक महाराजा सारा ते कोनो दफाना जों नुगैया जों कोनो दफाना जों मथां मागला चिनि दफानो अबनि बागै नरकनो कय जाबो नरक महाराजानि लगे तंदि जों दाक्तिनो चिनि ग्रेटा त्रिपुरा लेननो माननाय ताकुते बुकुग्र साना मुसुंगो आं एग्जाम्पल हिसाबै रना मुसुंगो ताबो जारा বিভিন্ন পার্টি খলাইতং বরংনা সানা মুসুंगो नरक वा खायता उंदि वा ग्रक देहन एकदम तांनाय तंथक जाफु ताबो वा যখন পালকনাय বরং মাসা अ वा तामं যখন কাবনাय पेखे उंखायसे मालिक तराङै आदार मारयो हे देबा ओंखाय बनो डेली डेली आदार रना नांगौ ब बेलाय तंथक जाफु ब साबो वा बा आंले पुरा स्वर्गनि जतनि सलायसे इ तिपुर माने सारा वालनि आं दोनाय सुखिसे ग्रै होनोफु ओंखाय যখন ওয়াক তरै थांनो बिनि परेखाय যখন उ वाकना प्रायना फाइना ब बाहागा फुतावले आरसे जागा कायसामा थानाय बा अरला तेबो गोबां गोबां मा जानाय होनो वानसुखबो যখন तलाङै पाइकारि उ जे बेपारि रक फाइ तलाङै नंलापना तामखलाय तानै फालिखियो যখন ताना सानो तखन जेबो वानसुखबो आं जे आगे ओरा थाङै असक स्वर्ग हागे दंमानि ताबुगले आनि बखानचे मा फालसिनाय होनो वानसुखबो ठीक अमहाय सिनि विभिन्न पार्टी खलायनाय पलिटिक्स खलायनाय ताखु बुखु रंनो लिडार रं नां साना मुसुंगो ताबुगले नों काहाम काहाम जिनिस माननाय जे सान जे काप माने जे साननाय न अबना माननाय नों दिनि रां के रां माननाय चाकरि होनाय चाकरि माननाय दिनियो बुसकांनि सालो যখন 2026 नि परे डिलिमिटेशन नंनाय परे जिनि जाति दफा दंला अफ्रुकले नों तामंनाय निनि बखाननो नों मा फालसिनाय ताकुते बुगुर निनि बखाननो नों मा फालै नों लास्ट मा हमनाय आंलासो आगे स्वर्ग हागे दंमानि ताबुगलानि बखानसे मारसिनाय अबनि बागै जरा सुकपायाव सानि नरबो फाइसिदि जिनि बुबाग्रानि लामागो बुबाग्रा सारा जिनि इ जाति दफाना मा थांनाय केबो करैखा अबनि बागै जिनि ग्रेटा त्रिपुरालेनि इमांबो करै गोबांमा बरक दिनि आईपीएफटी हिंदी बीजेपी हिंदी ताम हिनबा जोंनो सागो जों त्रिपुरालेण्ड माननाय बिनि परे हला যখন जों बड'य हमानि परे विधानसभा अधिवेशना थांगाय त्रिपुरालेण्डनि करकवा बकरै थुजा एसि रुमा हाबै थुजा जों बड'य हमानि परे नरंनो ताम एसि रुमा हाबै थुदि हिनि देरय कबा जिनि जाति दफाना नायदि हिनि जेरय हबले जाति दफाना नायै नों अरा थाङै थुमानि परे जिनि जाति दफाना कमाय थांनाय बले बिनि बागै महाराजा 70 बছर विभिन्न पलिटिक्स रंग रहुका नरं नायदि जिनि जाति दफाना नायदि हिनि किन्तु केबो नायमालिया आबनि बागै खुद महाराजा तबो इ जबागो मांखरका जिनि जाति दफाना थानसानि खलायनानि बागै ताकुते बुगुर बिनि बागै नरकबो थानसां सिदि ताबुगले जरा सुपायका इ जरा पाइमानि परे काबै कुनो दिन लाबुंगला साया देबा क कायसा दङो
jora paya hosimi khlaisidi jora paimani porele kabaibo kuno mangalak aboni bagai jora paimani pore neng kapdi neng kuno din mangalak example hisabe rona musungo exam ni age neng poriya paksai tongkai exam paine pore neng chapung pore di kuno labunglak exam fail ngai bele neng aboni bagai tabung no jora tabung no sini exam rona ni jora supaika bubagrani loge chung sobang khoroi chung pass mangnai o pass hongmani pore se sini Greater Tripura Land mannai u সময় প্রায় থাকমানি পরে নং যত গ্রেটার ত্রিপুরা ল্যান্ড চিরিদি কোনো দিন মানগলা আপনি বাগে জরা তংসানি ফাইদি থানসাং সিনাই আপনি বাগে নরংনা সানা মুসুঙ্গু জরা পাই থাকমানি পরে जों কোনো খাইমাগলা আপনি বাগে যে পার্টি ফনা খাইদি যে পার্টি ফনা তংদি ই ওয়াই সালে বুবাগ্রানা নাইদি বুবাগ্রানি লগে রদি বুবাগ্রানি চবানি লগে রদি হাঙ্কেছে সিনি হা সিনি শাসন जों খাইমানাय তাকুতে বুগুর সিনি হা ন जों শাসন খাইমানাय जोंना गोबां मा जागा नङो मणिपुर थाइनादि मणिपुरनि मुख्यमंत्री सब मणिपुरी उंनाय आसामनि मुख्यमंत्री सब आसामिस नंनाय सिनि त्रिपुरा हानि मुख्यमंत्री सब बोसोर बोसोर ओइ थांगा सिनि त्रिपुरा हानि मुख्यमंत्री जों तिनि त्रिपुरा सासे नुगलिया आबनि बागै बुबाग्रा सावो नरं ताबुंना जरा थानसांनानि जरा इ थानसांदि नरंनि बागै गोबां गाहाम सुपाय दङ ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड सुपाय दङ अ ग्रेटार त्रिपुरा ल्यान्ड जखन सुपायनाय सिनि ताखु बुखुग रक तिनियो ओ माइ मासेया बर रक तिनियो लास्टा गाट गरै रक बरको माननाय बले अब त सिनि कमन से किन्तु मेन खाइसिं ताम माननाय हला सिनि अस्तित्व न माननाय सिनि अस्तित्व रक्षा उंनाय सिनि ताखु बुखुग जे न्यू जेनारेशन फाइनाय बरंनो जों जागा रयकलां माननाय जे अब आनि जागानि जखन नों जदि सिनि इ हा पाइ थांमानि परे इ जेनारेल लंमानि परे निनि ताबो बसिनि गोबां मा जागा दङ इ हातायबो दङ किन्तु जागाले निनि बुमंले क्रै निनि बुमं क्रै ठीक दिना थिगे सादि तिनियो अमा हाय जागा रङ जेनारेल लंमानि परेखाय बरंनि बुमंसे उइ थांसिनाय नोंले निनि हा तयबो नों निनि उ बांलादेशनि बरकसे उंसिनाय अबनि बागै ताबंनो जरा नरक सिसानानि जरा जिनि हा दङै इरक इ जे ताकातलसी एरिया गो कयटा फैमिलीनि खुद निजेनि जागा दं नरक वान्स हुइनादि हार्डलि तहला 4-5 जन हयते 20 जन जरा दंगान बार बाकिले जत खा जागा से मुइ दहा हला बिनि परे आं ननो सानि मुसुङो ओ जागा गो ताबक जदि जेनारेल लंमानि परे निनि अस्तित्व रक्षा खालायमानाय दे अ समय ननो हनाय अबले निनि जागाया नों थांसिदि नों बरनि फाइसे सोंसिनाय जदि ताबक आं साने मुसुङो जखन हिस्टरी ताबक इउनिभार्सिटी